फरायसाफ्रानो बांसिनै दैदेनदों। बेनि उनावहाय बर' फरायसा आफादनि बर' थुनलाइ आफादा मोनसे साहित्य थुनलाइखौ लानानै आफाद जानायनि थाखाय छात्रफोरनि मोनसे इउनिटिनि दरखार दङ आरो बेजों लोगोसे बर' फरायसाफोरनि जे जेंना बेखौ सुस्रांनायनि दरखार दङ। बेखौ अनुभब खालामनानै 1967 मायथाइनि दिनैनि तारिखआव बे आफादखौ गायसननाय जायो। दा बेयावहाय 54था आलारि सावनायनि मेन कारनानो जादों दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जानायनिफ्राय दिनैसिम 54 बोसोर जाफैबाय। बे 54 बोसोर जानायखौ दिन्थिनो थाखायनो बे 54था आलारि बाथिखौ सावदों। दा बे 54 बोसोर बैसोनि बे दुलाराय बर' फरायसा आफादा बर' जातिनि थाखाय मा मा खामानि मावबोखो जों बेखौ एसे गोसोखांनांगोन। बे दुलाराय बर' फरायसा आफादा रमान स्क्रिप्टनि आन्दलनावबो बाहागो लाफादों छात्र हिसाबै। बेनिफ्राय फैयै फैयै राजखान्थियारि जोंनो मोनथाय नांगौ होननानै जे सोमावसारजेननाय जादोंमोन PTCA नि समाव दियासल बिनानै, बेयावबो दुलाराय बर' फरायसा आफादा थोंजोङै बाहागो लाबोदों, खामानि मावबोदों। PTCA खौ स्ट्रं खालामनायनि सायाव बिजों आन्दलन खालामनायनि थाखाय जेब्लानोखि PTCA हिसाबै आन्दलननि जि बाथ्राफोर बेखौ लांनो हायैनि थाखाय 1987 मायथाइ 86 मायथाइयाव बा 87 मायथाइनिफ्राय आन्दलन गोदान जादों। 86 मायथाइयाव बड'फाया रौतानि सारियालियाव जानाय रौता सारियालियाव जानाय कनफारेन्सनि गेजेरजों आफादगिरि जानायनि उनाव 1987 मायथाइनिफ्राय आलादा रायजो हमलेण्ड नागिरनानै आन्दलन जाबोदोंमोन। बै समावहाय बड'लेण्ड होननानै नङामोन, जोंनो रायजो मोनसे आलादा न'खर नांगौ बा आलादा हादोर नांगौ बा हमलेण्ड नांगौ होननानै दाबि खालामबोजेननाय जादोंमोन। बेनि उनावहाय 1988 मायथाइयाव बासबारिनि कनफारेन्सआव बड'लेण्डनि हमलेण्डनिफ्राय बड'लेण्ड दाबि खालामबोनाय जादोंमोन। बड'लेण्ड दाबि खालामनाया दिनैसिम फैयै फैयै दाखालि BTR सुक्ति जाफैनायसिम जाबोदों आरो बियो दिनै राजखान्थि पर्यायनि मोनसे दाबि जानानै थाहैबाय। दा 1993 मायथाइयाव मोनसे एकर्ड जाफैदों आन्दलन खालामबोनानै। बै समावहाय बड'फानि दैदेननायाव आन्दलन जाबोनानै सानसुमा बेयो 91आव थैलाङो बड'फाया। बेनि उनाव सानसुमा खुंगुर बसुमतारीखौ आफादगिरि खालामनानै आरोबाव आन्दलनखौ खालामफिननाय जायो। 1993 मायथाइयाव एकर्ड जाफैयो BAC होननाय। बेनि उनाव BAC जाखांनायनि उनावबो जोंनियाव माखासे बेले बेजे थासारि फैनायजों लोगोसे बेजों बर'फोरनि जेबो राजखान्थियारि मोन्थाया जाफुंसारनाय नङा होननानै 1996 मायथाइयाव बे सुक्तिखौ जोंनो नाङा होननानै आरो आन्दलनखौ खालामफिननाय जायो। लांहिनटिनियालिनि कनफारेन्सआव 1996 मायथाइयाव बेखौ डेनाउन्स खालामनानै आन्दलन खालामफिननायनि थांखि लानानै आरो आन्दलनखौ खालामफिननाय जायो 1996 मायथाइनिफ्राय। 1996 मायथाइनिफ्राय आन्दलन खालामनानै बै समावहाय BLTनिबो जोनोम जाबाय। बेनिफ्राय फैयै फैयै 2003 मायथाइयाव आरोबाव एकर्ड मोनसे जाफैबाय BLTजों। BLTनि एकर्डआव टटेलि बायजोनिफ्राय एबसुआ बेखौ सापर्ट खालामबोदोंमोन आरो सापर्ट खालामनायनि गेजेरजों बे समावबो दुलाराय बर' फरायसा आफादनि गणतान्त्रिक मुभमेन्टआ सोलिबाय थादों बड'लेण्ड नागिरनानै। ओमफ्राय 2003 मायथाइयाव बे एकर्डआ जाफैबाय 10 फेब्रुवारियाव। बेबो थांबाय। थाङै 2005 मायथाइनिफ्राय राजखान्थियारि मोनसे थासारि फैबाय। राजखान्थियारि थासारि फैखांनायनि उनाव जोङो आरोबाव तेलेंगानाखौ कनसिड खालामखांनायनि उनाव 2010 मायथाइनिफ्राय आन्दलनखौ खालामफिननाय जादों। बे आन्दलनखौ खालामफिननायनि सिगां माखासे थासारि जोंनि ओनसोलाव जादोंमोन बर'फोरनि गेजेराव। जे बै समावहाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जिल्ला आफादनि गाहाय नेहाथारि हिसाबैबो आं दङमोन। दा बेयावहाय 2008-2009 बे समावहाय बर'फोरनि गेजेराव राजनितियारि बुथारलायनाय बिराद सोलिदोंमोन आरो बे थासारिखौ नायनानै जोङो मोनसे साननाय फैदोंमोन जे
बेखौ बन्द' खालामनो नांगोनबा बेनिफ्राय बारग'नो नांगोनबा जोङो सोमावसारनायखौ सुरु खालामफिननांसिगोन। बे साननाया जोंनियाव खिलिदोंमोन आरो बिनि थाखाय जों खामानि मावनानै 2009 मायथाइयाव जिथियानोखि तेलेंगानाखौ होनाय जासिगोन होनना फोसावो लोगो लोगो जोङो मोनसे डिसिसन लानानै 2009 मायथाइयावनो मेम'रेन्डामखौ हरजेननाय जादों आरो बेनिफ्राय 2010 मायथाइनिफ्राय जरदारि आन्दलन खालामनायनि डिसिसन लानानै खामानिखौ मावबोनाय जादोंमोन आरो फैयै फैयै 2011 मायथाइयाव जोङो मोनसे एकर्ड मोनफैयो 2020 मायथाइयाव जों मोनसे एकर्ड मोनफैनो हादों। दा बे एकर्डफोरा मोनफ्रोमबो बर' जातिखौ फोथांना लाखिनायनि थाखाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा आन्दलन खालामामोनबा जों नुनो मोन्दों बै समावहाय बड'फानि जे आन्दलन खालामफुनाय समाव बर'फोरनि कालचार मोसानाय हारिमुवा गैलामोन, जोबलांनायनि लामायाव दंमोन। बेखौ जोङो गोदान मोनसे रिफर्म खालामनाय जादों दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजों। आन्दलननि गेजेरजोंनो गोबां जायगायाव गवालपारा, क'क्राझार, उदालगुरिनि भकतपारा, बै समनि दरं जिल्लानि भकतपाराफोर बायदियाव केम्प बानायनाय जादोंमोन मोसानाय फोरोंनायनि केम्प बानायनानै बेवहाय मोसानायखौ खेराइ मोसानायखौ आरोबाव जावरिखांहोफिनदोंमोन आरो बेयावहाय मेजर भाबै रल लादोंमोन अस्ताद कामिनी कुमार नार्जारी बिथांमोना। दा दिनैनि समाव बे मोसानायखौ थिग खालामबोनायनि गेजेरजोंनो मोनसे समावहाय बर' हारिमु आफादनि जोनोम जाफैबाय आरो बे कालसारखौ लांना थांनायनि बेलायाव बियो जाबोदों। आरो जों नुनो मोनगोन दिनैनि समाव जोङो आर'नाइया जोंनि थाखाय बयनिख्रुइबो सनमान गोनां मोनसे बर'फोरनि मोनसे सिम्बल बायदि जानानै थाफैदों। बिनि सिगाङाव जोङो आर'नाइनि बारा सिनायथि गैयामोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि बे आन्दलन जाफुबाय थानाय समनि गेजेरजों आर'नाइनि जोनोम जादों होननानै जों बुंनो हायो। आर'नाइया सिगाङाव दंमोन, बेयो मोनसे महर गैयामोन, खिन्थु बेखौ मोनसे महर हिसाबै लाबोनाया दुलाराय बर' फरायसा आफादनि बै बड'लेण्ड आन्दलननि गेजेरजों जादों। दा बेफोर जाबाय बर' जातिखौ गायसननायनि मोनसे बिथिं। आरो बे गायसननो थांनायाव बबे बिथिंखौ लाबोबा जोङो बर' हिसाबै सिनायथि मोननो हायो, माबेजों जोङो सिनायथि हिसाबै थांनानै थानो हायो, बे गासै बाथ्राफोरखौ जोङो हमदांनो हायो। ओंखायनो जोङो नैबे समावहाय आन्दलन खालामनायनि गेजेरजों राजखान्थियारि मोन्थाय मोनबोबाय। राजखान्थियारि मोन्थाय मोनखांनायनि उनाव दिनैनि समाव जोङो जि मोनसे परिबेस राजखान्थियारि सेन्सिटाइजेसन बा सांग्रांथि, बे सांग्रांथिखौ दुलाराय बर' फरायसा आफादानो बर' गामियाव हाबसोबनानै लाबोदों होननानै जों बुंनो हायो। समाज फोसाबनायनि बेला बे समाज फोसाबनायनि खामानिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मावबोदों आरो बे फोसाबनायनि गेजेरजोंनो सोलोंथाइ बिथिं, समाज फोसाबनाय गासै बिथिंखौबो नोजोर होनानै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबोनायनि थाखायनो दिनैनि समावहाय बर'फोरा नैबे मोनसे थासारियाव मोनफैनो हादों होननानै बुंबाबो गोरोन्थि जानाय नङा। आं गोलाव बाथ्राखौ बुंनो लुबैयाखै।